खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सुख्लाय सेरफाङाव बीजेपी दोलोनि जयनिं हाबाफारि सुख्लाय सेरफां बीजेपी दोलोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों जयनिं हाबाफारिया सोलिगासिनो दं। रनेन्द्र नार्जारी बिथांनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलोनि मावथिफोरा बीजेपी दोलोआव जयनिं जादों। नंगौ बीटीसी बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया। बे बीटीसी बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों जयनिं हाबाफारि लानायखौ सानफ्रोमबो नुबोगासिनो दं। थिग बे लेखायैनो 29 नं सुख्लाय सेरफाङाव बीजेपी दोलोआबो दिनै रनेन्द्र नार्जारी बिथांनि नुजाथिनायाव जयनिं हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथांनि नुजाथिनायाव सुख्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन दोलोनि मावथि बिथांमोना MCLA एबा मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथांनि नुजाथिनायाव 100निबो बांसिन मावथिफोरा जयनिं जादों। दानिया फैदो रनेन्द्र नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो जों आबुङै खोनासंना लानि। सुख्लाय सेरफां मण्डल बे अफिसाव कार्यालयाव दिनैहाय जोंनि बीजेपीनि दोलोनि नीति आदबखौ मोजां मोननानै BPF दोलनि गोबां माने बिबानगिरि बिथांमोना जयन जादों। 100 जननिबो बारा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयन जादों। बे जयनिंआ जोंनि सुख्लाय सेरफां मण्डलनि सुख्लाय सेरफां समस्तिनि थाखाय बिराद मोजां बाथ्रा आरो जों बिराद गिदिर माबा गोहोआ जोंना बारायबाय, जोंनि शक्तिया बारायबाय। फैगोन इलेक्सनाव दिनैनि जयना जोंनि थाखाय बिराद गिदिर माने मोजां मोनजानाय मोनसे खामानि आरो बेखौ गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनाय बिबानगिरि बिथांमोनखौ आं वेलकाम जानायदों आरो एखे लोगो जों बयबो जमायै खामानि मावगोन होननानै आं मिडियानि गेजेरजों खोथा होदों। बेथ' दोलोनि गेजेराव सोरबा हमना ला जोंनि दोलोआवबो जोंनि BPMनिफ्राय फैदों आरो जोंनि गेजेरावथ' बिदिनो BPMनिफ्राय गिदिर BJP गिदिर बिबानगिरि बिदिनो थांनायखौ जोङो दासिमबो नुवाखै आरो दिनै सोरबा कार्यकर्ता बा सासे सानै थांदोंबो जानो आरो जोंनि गेजेराव थांफिन एबा फैफिनदों जोंनि गेजेराव बेफोर थांलाय फैलाया दोलोनि गेजेराव जायो। खिन्थु आं बेखौनो मोजां मोनदों जोंनि गेजेराव दा जोंनि BJPखौ मोजां मोननानै सुख्लाय सेरफाङाव अधिक माने गोबां माने बेलेग दोलनि रायजो राजा बिबानगिरि बिथांमोना फैदों आरो थांनाय बावाखै 10 दिनसो जाबाय सप्तासेनि एसे सिगाङाव BPFनि इउथ माने डिस्ट्रिक्टनि इउथ माने सेक्रेटारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङाबो जयन जादों आरो डिस्ट्रिक्टनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिपिन दास होननाय बेबो जोंनि जयन जादों। थिग बेबायदिनो दिनैबो BPF दोलोनि बिबानगिरि बिथांमोना जोंनि BJP दोलोआव जयन जादों। बिथांमोनखौ आं वेलकाम खालामदों आरो बिथांमोना जोंनि दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै फैदों, एखे लोगो खामानि मावनानै खोथा होदों। बे बाथ्राखौथ' आं मिडियानि गेजेरावबो नायदों, आंखौ अकर्मण्यबो होननानै बुंनाय आं मिडियाआव नुदों। दा अकर्मण्य होननाय लोगो लोगोथ' जाय माने अकर्मण्य बेथ' खामानिखौनो मावनो हाया। दा नोंनो मिथिगौ नोंसोरनो माने बे सुख्लाय सेरफाङाव फैबाय थायो। जा आंनि खामानि मावनायखौ रायजो राजाया मोजां मोनो ना मोनदों ना मोनाखै नोंसोरो मिथिगौ। दिनै नाय आं उदाहरन एसेल'सो होनो नागिरदों, गोबां होबाथाय एसे गोबाव जागोन। आं मोननैसोल' उदाहरन होनो नागिरदों। आं जुदि अकर्मण्यब्ला दिनै सुख्लायाव 2007आव बिल्डिं मोनसे बानायदोंमोन, जे ITI बानायनो ITI जोनोम होदोंमोन। बिल्डिंल' अनलि सरकारि जायाखै आरो 2007निफ्राय जेनेबा 2020 बेसेबां बोसोर जाखो 2007 2020 आं इलेक्सन देरहादों। इलेक्सन देरहानायनि उनाव आङो सुख्लायनि बे ITIआव थांबाय। थांना नुबाय एकदम बे सार बाहायनो जुमायनि बथलल' दङ, बियार बथल ओरैबायदि बिराद दुखु नांबाय आं नुनानै। बे ITIखौ जुदि आं सरकारिकरन खालामनो हायोब्ला बे ITIनि गेजेरजों गोबां आखाइनि बिद्दा जों माने स्किलनि थाखाय जों फोरोंनो हागोन होननानै आं मोनसे पजिसन लाबाय। लानानै आङो स्टेटआव चिफ डिपार्टमेन्टआव थांनानै डाइरेक्टरखौ लोगो हमबाय। डाइरेक्टरखौ लोगो हमनानै आङो डाइरेक्टरखौ बुंबाय जे आंनाव मोनसे आसिरबाद नांगौ, जोंनाव सुख्लायाव मोनसे 2007आव बिल्डिं जानाय दङ, बिल्डिं बानायनाय दं, बेखौ सरकारिकरन खालामनाय नोंनि आसिरबाद मोनोबा आं बेखौ खालामनो हायोबा मोनसे रायजोनि बिराद गिदिर खामानि जागोन। मानो होनबा बे जोंनि जायगाया बिराद बेकवर्ड जायगा, बेयाव फिसा फिसा स्किल जों फोरोंनो हायोबा बिराद समाजनि थाखाय मोजां जागोन। दा डाइरेक्टरा माने 50 लाख थाखा आंनो फैनानै नायफैनानै 50 लाख थाखा स्किम माने रिन'भेसन खालामनो थाखाय बानायनो थाखाय हरबाय। बिनि उनाव आङो रिन'भेसन खालामनानै सरकारिकरन जाबाय। दिनै नों नाय जेट मोनथाम सोलिगासिनो, फिटार, डिजेल, मेकानिक आरो इलेक्ट्रिसियान।
मोनथाम माने ट्रेड सोलिगासिनो दं ट्रेड सोलिनानै दिनैहाय बे ट्रेड पास खालामनाय माने फरायसाफ्रा दिनैहाय स्टुडेन्टफ्रा जेब्ला ITI कोर्स जोब्बाय दा बिनि उनाव कम्पानिफ्रा लाना थांगासिनो दं 22 थांनाय बारनिखौबो कोर्स जोबनायखौ 22,000 कोइ दरमा होनानै लांदों गवा कम्पानिया तो बिमान गिदिर खामानि मावनानै होबाय आंनि दिनाव आंनो कर्मिनो जायोबा बोरै जानो बेलाय बेखौ रायजोआबो बिसास खालामो नोंसोर नायनाय ड्राइभिं स्कुलखौ दाखालिबावसो नोंसिनि मिडिया गासिबो मिथिगौ फैदों नोंसोरनो दा ड्राइभिं स्कुलखौ आंहा मोनसे सिमां दंमोन गोबां एक्सिडेन्ट जायो माने जों मोजां ड्राइभार गाव सालायनायाव मोजां अभिज्ञता गैयिनि थाखाय ट्रेनिं पास नङिनि थाखाय माने गासिबो रोंगौथि गैयिनि थाखाय माने किसुमान माने एक्सिडेन्टनि संख्या बारायदों बेखौ आं मारै कन्ट्रल खालामनो मारै एसे खमायनो होनना साननानै आङो मोजां ड्राइभार दिहुननो थाखाय आङो ड्राइभिं स्कुल बानायदोंमोन आरो देग्लाय सम्पूर्ण जाबाय आरो अपेनिंबो जाबाय 200 जन ड्राइभारजों गिबि खेब जों फोरोंबाय गोबां बास ड्राइभार ओंखारबाय आरो फिसा एल्ट्र गारि ओंखारबाय हिनजावफ्रानो दिनै 30 जननि बारा आं सार्टिफिकेट खम दिननि गेजेराव होगोन तो आरो एबार 700 जन आरो फोरोंबावगोन अलरेडि फर्म इमान फर्म लांदों 500 जननि बारा जाबाय दा 700 जना दा इमान मानसिफ्रा गोसो ड्राइभार सोलोंनो थाखाय सोरबा सानदों जे आं ड्राइभार सोलोंनानै कम्पानियाव साख्रि मावगोन सोरबा सानदों गुबुनावबो आं ड्राइभार खालामनानै आं न'खरखौ खुंगोन दा बेबायदि सिमांखौ बे माने दुखिया मानसिनि बे अहाय मानसिफोरनि सिमांखौ जाफुंहोनो रावबो हायाखैमोन दिनै आं फैनानै बेखौ ड्राइभिं स्कुल खुलिनानै दिनै अहाय सेंग्राफोरखौ दिनै सिख्लाफोरखौ आङो नङा होमबा एसेबाबोथ' सहाय खालामनाय जाबाय दा आं इमान मोजां मोनसे खामानि मावनाय मानसिया जुदि दिनैहाय अकर्मानि होनोबा बेखौ सोर बिसास खालामनो बेथ' नंखाया ना बिसास खालामो दा नोजोर माने मेडिकेल मोनसे दं 30 बेडेड हस्पिटाल जगेन बसुमतारी मेमोरियेल हस्पिटाल आं जेब्ला इलेक्सन देरहादोंमोन देरहानायनि सिगाङाव सासे डाक्टार दंमोन बेबो डाक्टाराबो थांबाय गैला सासेबो डाक्टार गैयाबा मेडिकेलावसो बेमारखौ लाङो आं मोनसे सिन्था खालामबाय बेथ' बिराद मानब सम्पद बेजों माने दुखिया मानसिफ्रा दिनैहाय गुवाहाटियाव लांनो हाया बेमाराथ' धनि गरिब नाया गरिबा बेमार जायोबा खाथियाव जुदि बे अनुष्ठानखौ जुदि मोजां खालामनो हायोबा आंनि नाजानाय अनुष्ठानखौ मोजां खालामोबा बे ओनसोलनि रायजो राजाया बयबो मोजां जागोन होननानै आं नाजायै बिदिनो आङो गोबां माने खामानि मावबाय बिनि उनाव डाक्टारखौ बिदिनो दिनैसो गाबोनसो जयेन्ट डाइरेक्टरजों रायलायनानै आरो EM देजों रायलायनानै दिनै डाक्टारा साब्रै जाबाय दा देग्लाय माने सार्भे थांनाय बारनि सार्भेआव A ग्रेड मोनदों जगेन बसुमतारी मेमोरियेल हस्पिटाला A ग्रेड मोनदों A ग्रेड ओरैनो मोना बेयाव गासिबो नायनानैसो A ग्रेड होयो आरो बे मेडिकेलाव दा सुक्लायनि मेडिकेलाव 100 जननिबो बारा पेसेन्ट जायो मानो पेसेन्ट जायो बिराद मोजां मोनो रायजो राजाया बेयाव थाङोबा बेमारा हामो डाक्टार दङ मोजां होननानैसो बेयाव फैयो 100 जन माने पेसेन्ट बारा जानाय माने बे माने जगेन बसुमतारी 30 बेडेड हस्पिटालखौ मानसिफ्रा अनसायबाय बेखिनिखौथ' आं बानायना होबाय आरो बेखिनिखौ सिगां बानायनो हायाखैमोन बानायनाय मानसिया मोजां खामानि मावग्रा जायोबा आं बानायना होबाय आं अकर्मनो जायो बेखौथ' रायजोआ बिसास खालामा नंगौना नङा दिनै आइजो बाजार बे आङो नामखौ एसे चेन्ज खालामनानै माइखि बाजारमोन दा आइजो बाजार एसे खोनाया मोजां जायो आरो महिला बाजार गुबुननिबो होदेरनाय जादों आइजो बाजाराव नुदों हायाव ओरैनो टार्निंआव इमान गिथावना धामपारा मालाबा सोरनिबा बिमा नङा होमबा जाय बिमाया फिसाखौ जोनोम होदों नङा होमबा जाय बिमाफ्रा दिनै BTC आन्दलन बे बर'नि दिनै आन्दलनाव ओंखाम संना रेलुखौ बिथांमोना बे बिमाया दिनै ओंखाम संनानै जोंखौ सहाय खालामदोंमोन आन्दलन समाव दिनै BTC मोनबाय BTR मोनबाय बर'आ प्रसासन बेबस्था मोनबाय बिसोरो दिनै हायाव मैगं फाननानै बिसोर आनडिसिप्लिन नुयोमोन नोंसोरनो मिथिगौ माइखि बाजाराव आं बेखौ मोजां डिसिप्लिन दिनै लुनानै होनानै समायना बानायबाय बिराद मोजां जाबाय आरो आं बेखौ बानायना होबाय आरो बेखौ सिगां बानायनो होआखैमोन दा बिसोरसो मोजां मावग्रा जायोबा बेखौ सोर बिसास खालामनो आं बानायना होदो रायजोआ नुखादों आंखौ मोजां मोनखागोन आंहा बिसास दं आंखौ अकर्मनो बुंबाबो मिडियायाव बुंबाबो बेखौ रायजोआ बिसास खालामा थिग बेबादिनो पार्कखौ नोंसोर नाय जोहोलावफुरि पार्क जाय आसामनि मानसिफ्रा फैनानै बुङो जे इमान बेकवर्ड जायगायाव इमान समायना पार्क आसामावनो गैया गुवाहाटियावनो गैया माने इमान बेकवर्ड जायगायाव सोर बानायखो इमान मोजां जादों होननानै दिनै बाख्नायलाङो बे जोंनि सुक्लायनि थाखाय बिराद गौरबनि खोथा नंगौना नङा आरो BTR ओनसोलावनो सरसा फैबाय थायो जे सरसा जाबाय थायोनो जे सुक्लायाव मोनसे पार्क दं बे BTCनि गेजेराव नाम्बार 1 दा बे नाम्बार 1 दिनै BTCआव जानो हादों बेखौ दिनै मेनटेनेन्सखौ मोजां खालामदों बेवहाय दिनै 20 थाखा टिकेट लायो 20 थाखानि टिकेटनि गेजेराव 10 थाखा उन्दै गथ'फोरनि थाखाय थ' 20 थाखा टिकेट लानानै बेनिफ्राय कर्मचारि बेयाव गोबां कर्मचारि दं 8-9,000 दरमा दङ गेटआवबो हिनजावफोर सानैसो दङ टिकेट काउन्टाराव दं बिसोरनि परियालाबो सोलिबाय आरो दिनै बाहेरायाव दखानफोर दङ दखानफ्रा दिनै बेयाव मानसि फैयाबा बिनि दखानालाय बोरै सोलिनो सोर दखान होनानै बेयाव थानो नङा होमबा समाय नस्थ' बोरै खालामनो दिनै बेयाव मानसिया फैनायखायसो दखाननिफ्राय सोलिदों दखाननि परियालाबो सोलिबाय नोंसोर नाय इ-रिक्सा इमान इ-रिक्सा परियाल थांलाय फैलाय बेयाव दोनफैयो जानुवारियाव नुगोन किमान 50-100 इ-रिक्सा थांलाय फैलाय बिसोरनि परियाला सोलिदों नङा थ' बे
पार्कखौ मोजांखायसो समायना बानायनायनिखायसो दिनैहाय बाहेरानिफ्राय मानसि फैदों थ' बाहेरा मानसि फैनानै दिनै आसामनि गुवाहाटीनिफ्राय बरपेटानिफ्राय दिनैहाय दिनै नलबारिनिफ्राय क'क्राझारनिफ्राय जुदि नोङो उदालगुरिनिफ्राय फैनानै जे सुक्लाय सेरफाङाव फैनानै पार्कखौ नायफैनायाव बेयाव खरसा खालामफैनाया बे सुक्लाय सेरफां रायजोनि थाखाय मोजां जायाखै नामा दा बेखौ रायजो राजाया मोजां मोनदों जाय मानसिया बेखौ मोजां मोनाखै बिसोरो मोजांखौ लुगैया होननानै सानना लानो हायो दा रायजो राजा बेखौसो बुजिगोन दा पार्कखौ दिनै सोरबा बुंदोंनो आं इलेक्सन देरहाबा आङो पार्कखौ फ्रि हगारगोन होनना बुंदोंनो आरो पार्कखौ फ्रि हगारबा नोङो बेयाव जों हाग्रा जायोबा बेखौ सोर नायफैगोन सोर फैगोन आरो मानसियानो मोजां मोनाबा हाग्रा बंग्राखौ नायनोथ' मानसिया फैया समायनाखायसो मोजांखायसो फैदों होमबा मानसि फैनानै बेयाव इक'नमिक ग्रथ जानाय बेयाव बे ओनसोला डेभेलप जानायखौ जोङो लुबैनांगौ बयबो आं बेखायनो रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बेफोरखौ बुंनानै राजनिति दा खालाम समाजनि मोजांखौ जों बयबो मोजां बुंनांगौ थिग बेबायदिनो नाय आंखौ कमेन्ट होदों होननानै दहाय बे मिडियायाव सोंदों बे माने गुबुन दहाय आङो मोननैसो मिडियायाव होखांबाय बिसोरबो सोंदों जे नोंखौथ' अकर्मण्य होनदों आरो अकर्मण्य मा बेबायदि अनुष्ठानफोरखौ बानायनायनि एग्रिकालसार अफिसनि खाथिनि बे बिल्डिङा एग्रिकालसार अफिस आं सासे आबादारिमोन आबादारि आं मैखोम आबादारि होननानै बयबो मिथियो कमार्शियेल आबादारि होननानै आंखौ मिथियो आबादारिनिफ्राय फैयै फैयै आं राजनितियाव फैबाय बिसिडिआव आङो इलेक्सन गेलेनायाव बेयाव जेनदोंमोन आं 2020आव बिजेपिनिफ्राय इलेक्सन गेलेनानै देरहाबाय आङो साराय बोसोर आं दायित्व लाना खामानि मावगासिनो दं आङो जेब्ला गिबि देरहाबाय 2020आव देरहानायनि उनाव सिमां लाबाय जे जोंनि आबादारिफोरनि जि माने स्किमफोर आसनिफोर दिनै जों बास्कायाव थांनानै जोंहा समाय गैया जोंनि आबादारिफ्रा खेथि मावनाय बेस्थ' तामुलपुरा साब डिभिजन बेयाव थांनो थाखाय सम गैया बेनिखायनो जोङो माने जों अफिसारखौ लोगो मोनैनि थाखाय जोंनि आबादारिनि स्किम जि आसनि सरकार लानाय मोजां मोजां बेखौ जों मिथिनाया मोननो हाया आं सानबाय जों बन्सित जाना दङ जोंनि सुक्लाया बेखौ आं बन्सितनिफ्राय माने मुक्त खालामनो आंहा मोनसे अननाय दं आबादारिफोर आं आबादारि सासे बेनि उनाव आं 2021आव आङो प्रप'जाल मोनसे होदोंमोन एग्रिकालसार नलेज सेन्टारनि थाखाय खिन्थु बे प्रप'जाला फार्स्टआव केन्सेल जादों आं 2022आव आङो आरो प्रप'जालखौ साबमिट खालामदों प्रप'जाल एक्सेप्ट जादों आरो दिनैहाय नों बिल्डिंआव कमप्लिट जाबाय कमप्लिट जानायनि उनाव दा फार्निचार फैबाय आरो गासिबो माने एसि हरदों थारमाने रुमाव एडिअ जग्रा एसि जाजोबगोन एडिअ न'आव रुमाव एसि दाखालि एसि हरदों दा गासिबो फार्निचार फैबाय दा खम दिननि गेजेराव एग्रिकालसार नलेज सेन्टाराव अपेनिं जागोन होनबा अपेनिं जानायनि उनाव दिनै बेवहाय आबादारिफ्रा फैनानै एडिअखौ लोगो मोनसिगोन नङा होमबा असमियाव कृषि इउनियन बिखाया होननांगौ बेयाव थासिगोन दा अफिसाराव फैनानै लोगो मोननानै आबादारिनि जि सुबिदा सरकारनि जि आसनिफोर माबा मोनसे सुबिदा दंबा मोननांगौ दंबा आबादारिफ्रा मोनथावना जुदि आबादारि दंबा बेयाव फैबा मिथिसिगोन मोननांगौ सुबुङा मोनगोन होमबा बेखिनि खामानिखौ आबादारिनि थाखाय इमान मोजां खामानि मावबाय सिगां बेखौ साननो हायाखैमोन आरो आं साननानै आबादारिनि थाखाय दुखुखौ बुजिनानै बेखिनि खामानिखौ मावना होबाय दा बेखौ रायजोआ नुनानै आंखौ अकर्मण्य सानगोन जानो जाय मावनो हायाखै बेखौसो सानगोन दा बेफोर बुस्थुआ माने नंखाय बाथ्राखौ बुंनानै दोन राजनिति खालामनानै लाब गैया दिनै आङो मावनायखौ गावनो गौरब मावनो हादों होननानै दिनैहाय नों दैबानायाव जोंनि सुक्ला दैया मोननै पार्ट सुक्ला दैयाव थानाय बर'बो दङ दिनैहाय दिनैहाय नाथखसि बर' सुबा नोंसोर फंबायमोना थांनानै नायगोन नाथखसि बर' सुबाया ओरैबायदि असान्थियाव बिसोर थायोमोन बानपानि जाबा गामिजों दैया थाङोमोन खेथि मावना दोनो बालाया फबलाङोमोन आरो बेबायदिनो दिगपार होननाय बर' गामि बिदिनो गोबां माने खाथि दिनैहाय नाथखसि बर' सुबा दङ ओरैहाय माने बोग्रिबारि होननाय बिसोरसो बुजिगौ बे माने दै जिङाव थानाय रायजो राजाफ्रासो किमान दुखुआव थायोमोन दैज्लां जाबानो टेनसन माइ गायना दोनो बे माइखौ मोनगोन ना मोना माने कुनु हराव माने उन्दुना गोबां नोंसोर थैनायखौबोथ' मिथिगौ मिडियायाव नोंसोर मिथिगौ दिनै फुख्रिबाराव थैदों मगल दङ थैदों बिदिनो बे दैबानानि गेजेरजों आंहा मोनसे सिमां दंमोन बे समस्याखौ मारै रायजोनि समस्याखौ समाधान खालामनो हागोन आं सासे प्रतिनिधि हिसाबै दायित्व लानानै खामानि मावबाय थादोंमोन मावबोनानै आं दिनै एसे गाबोन एसे बे समस्याखौ दिनैहाय समाधान खालामनो हानाय बायदि मोनबाय आङो दिनै नोङो दिगपार थांनानै नायबा माथुरि नुगोन नोङो दिनै नोङो एकदम आंनि समस्ति बारजोबनाय एकदम समस्ति सिमासिम गासै थांनाय बाराव देग्लाय सिगाङाव 17 किल'मिटार सेंसन जादों मथुरि मालाबाबो माने 1 किल'मिटारखौ मावना होआखैमोन दिनै आं 2020नि इलेक्सन देरहानायनि उनाव माथुरि 17 किल'मिटार मावबाय दाखालि जोंनि आसामनि मन्त्रि पियुष हाजरिका सारा फैदोंमोन माने मथुरिखौ नायनो थाखाय बेवहाय आङो पियुष दाखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे आंनाव मोनथाम आरो स्किम नांबावगौ बिराद उसुबिदा रायजोआ गोलैनानै दं बे स्किमखौ सारा होनांगोन बे पियुष दाया आंखौ खोथा होदोंमोन आरो बे खोथा होनायसो खोथा लाखिबाय जेरै पश्चिम नावकाटा बेयाव बालाफारा गामि बर' गामि खैबार गामियानो चेन्ज खालामनांगौ जादों बिसोरसो बुजिगौ गामि दै जिङाव थानाय बे समस्याखौ समाधान खालामनो थाखाय बिश्वजित दैमारि सारा पार्कखौ बायनो होनानै दिनैहाय हा खुरख'नायखौ
कन्ट्रल खालामनानै बिथाङा माने चिफ इन्जिनियारजों रायज्लायनानै दा कारखौ फाइन बिराद मोजां होनो हादों बेयावबो रायजो राजा सेटिफाइड जादों आरो बे मथुरिखौ जुदि बानायनो हायोबा किमान रायजोआ सेफ जागोन गोदोथ' बे खोथाखौ सानबाबो माने मावना होआखैमोन दा बेखिनि खामानिखौ मावना होजोबनायनि उनाव दिनै रायजो राजाया आंखौ अकमिनो सानगोन नामा बेबादिनो दै जिङाव थानाय मथुरि जिङाव थानाय रायजो राजाया बुजिगौ गोदो मथुरिखौनो नुवाखैमोन 2020 आं इलेक्सन देरहानायनि उनाव माथुरि 29 किल'मिटार जानो थांगासिनो दं दा आंखौ अकमिनो होनबा रायजोआ मानो बुजिनो मानो नंगौ होनना सानो बेफोर नंखाय ओरैनो बे माने मिडियाजों बुंनानै आंखौ गाज्रि मेसेज रायजोनि गेजेराव होनो नागिरना आरो बे गाज्रि मेसेज मिडियानि गेजेरजों होबाबो खामानि मावग्रा मानसिखौ रायजोआ मिथिखागौ आरो गासिबो प्रमानखौ आङो मिडियानि गेजेरजों आरो गोबां लामा बानायदों बे लामा आरो मास मोनसे मोननैनि गेजेराव आरो लामा बहुत फैगासिनो दं गासिबो लामा जेब्ला सेंसन जानानै आङो जेब्ला अपेनिं खालामगोन बिनि उनाव खैथा लामा बानायदों आरो आं बेसेबां माने सेन्ट गेबेल सिसि ब्लक बेसेबां लामा बानायखो आरो मिडियानि गेजेरजों रायजोनि गेजेराव आङो फोरमायनो हागोन